दायो नायनो हागोन नोंथांमोना बे समावथ' दैज्लां बोथोर नङा अखा बोथोरबो नङा अब्लाबो सासे आबादारिया बरिं बहायनानै नैबे पाइपखौ नुबायना बे पाइपजों दै लाबोदों न'निफ्राय बैयाव मोनसे बरिं दङ बेनिफ्राय बे पाइपजों दै लाबोनानै दिनै बे दैज्लां बोथोरखौ नेयाबालानो गावनि बे हायाव माइखौ गायबाय बा माइखौ गायसिगोन खोथियाबो फोखानानै दङ दा खोथिया फुगासिनो माखासे बिथांमोना आं बिथांमोननि सेराव थांनानै दिन्थिनो नाजागोन दायो नै खोथियाबो फुखांबाय नायनो हागोन या नै नै आखासे जाबाय नै बरियानो नङा आखासे आङो खोन्थादों नायनो हागोन नै नुबाय दा ए माबायदि फुजाजोंना फुजायाखै हाग्रा गैया ओइ मेसुंगालि रज'लायदों माबानि माने नैबे ओमफ्राय बेखौ नायबानो मिथिगोन बे फेब्रुवारि दिनै 20 तारिख फेब्रुवारिनि खिन्थु दैज्लां बोथोरावथ' बिदि मेसुंगालि रज'आ नङा होमबा बे मेसुंगालियानो मोनसे प्रमान दं आरो बे फेब्रुवारिनि 20 तारिखआव दिनै गोजां बोथोर समब्लाबो माइ गायनायनि धुम जागासिनो दङ नायनो हागोन मेसुंगालियानो प्रुफखौ खोन्थायो आरो दैज्लाङावथ' मेसुंगालिया थैयोसो नंगौना नङा दा नै मेसुंगालि दङ बे मेसुंगालियानो प्रुफखौ खोन्थागासिनो दङ नायनो हागोन नै मेसुंगालि गोजाय नै गोजां बोथोरावसो मेसुंगालि रज'योथ' इलाय इलाय नुनो हागोन बहानि खोथिया फुग्राफोरालाय हाल्दिबारिनि हाइजेमारियाव फुफैदों आदसा माबायदि मोनदों दा मेसें बोथोराव बेबायदि खोथिया फुनो मोननानै औ दैज्लां बोथोरावबाथ' दा थानो हालामोन सान्दुङा दा गोजां बोथोराव बिराद बरिया आरो खामानि मावनो मोजां जादों माने बेखौनो होनदों आरो दैज्लां बोथोरबाथ' बेबायदि सान्दुं दा 10तासो जाबाय बे समा 11ता जाबाय आरो ओरैबायदि सान्दुं जागौमोन माने हाव सान्दुंजोंनो माने दा माब्ला न'आव थांनो मोनगोन जागौमोन आरो माने गोजां बोथोर दिन आरो गोजां बोथोरथ' खारखाया फेब्रुवारियाव जोंहा मार्चसिम थाखायो नालाय दा माने बे समखाय माने बिराद मोजां खामानि मावनो बेबायदि माइ गायनो थाखाय मोजां जादों इन्टारेस्ट जादों बरिं जाया माने बानाय नङा नायनो हागोन खोथिया बारा नङा ओरैनो 1.5 बिगासोनिनो ओरै उनथिंजायबो दं बिगानै 2 बिगा ओरै बेसर दं आरो बेसराबो मोनसे प्रमान नङा होमबा नङाब्लाथ' आरो थगायदों सानगोन बे मेसें बोथोरनि भिडिअखौनो दैज्लां बोथोरनि भिडिअखौनो होदों साननो हागौ नोंथांमोना दा आङो आरो प्रुफ देखायनो थांगासिनो दङ दैज्लां नङाब्लाबो मेसें बोथोराव जे माइ गायदों दा नैबे प्रुफआनो खोन्थागोन आरो नैबे गोजां बोथोरनि मेसें बोथोरनि मैगं नाय बे मा बेसर ना बेसर दङ बेयावनो जायगायावनो बेसर दं आरो बेयाव दै दङ माइ गायनो थाखाय रेडि नै माइ गायनो थाखाय रेडि ओरैजाय आरो ओइनै बैग्रि बिफां दङ बैग्रि बेयाव खाथियाव बे बैग्रियाबो प्रमान नङा होमबा मेसें बोथोरनि थाखाय बे बैग्रियाबो प्रमान नै बेनिफ्राय आरो नमालिकआ दै सालाबगासिनो दंनो आरो आं मोनसे प्रुफ देखायबावगोन नोंथांमोना बिसास खालामथारनायनि आरोना प्रुफखौ आं खोन्थाबावनि नैबे दुब्लिखौ नाराथिलियाव बे नाराखौ नायनो हागोन नोंथांमोना दैज्लां बोथोरावथ' बेबायदि नारा थाया नै नारायानो जोबाखै नायनो हागोन माना मुनि थागोन नैलाय बेयाव माना मुनि दङ इलाय बे माना मुनि दङ दैज्लां बोथोरावथ' बिदि माना मुनि थैहैयो नायनो हागोन नै माना मुनि मैगं बेखौथ' जाखायो आरो बैग्रियाबो प्रुफ जाखाबाय इलाय नुदों दा बे खोथियाखौ नायदो ओइ नै फैगासिनो दङ मालिकआ फैगासिनो दं बिथाङानो मालिकआ नैबेखौ दा माइ गायहोनाया मेसें बोथोराव दिनै आं दहायनो बुंगासिनो दङ फेब्रुवारिनि 20 तारिख होननानै दायो नै बेनिफ्राय बिथांजो फैदों ओइ सासे आरो खुलुमबाय नमस्कार दे खेनसे खुलुमहरदोब्रा माथो बरिया जादों आरो ओइ सासे दंबावो ओरै बिहामजो ओरै नाहरदो साहा होफैग्राया लाजिदों नामा ओरै खोनसे नाहर बारा बानि खाथियाव थाना खोन्थाहैथारसै आं मेसें बोथोराव माइ गायनाय मारै मोनदों गोसोफोरखौ
हा मारै मोनदों गोसोफोरखौ मारै नांदों बारा रायलायरोङा नुबाय दा माने लाजिगोन नामा नायनो हागोन नै दा दसे ब्रेकफास्ट बे समा 11 बाजिबाय 11ता जाबाय जिरायदो दे मेसें बोथोरनि माइ गायनाय जोबोद मोजां नांदों दे नंगौ मेसें बोथोरावबो माइ गायो गायनाया खिन्थु जोंनि बर' एरियायाव बुहुद खम आरो खम गायनायखौ नुनो मोनो नङा होमबा खिन्थु माबायाव मिसिं गामिफ्राव गायो मिसिं गामिफ्राव गायो माइखौ औ मा माइ बे बरदान माइ अ आच्छा दल'नियाव गायगा बरदान अ बरदान होनो माइ खै माससो नांगोन माइ ओंखारनो खै मास नांगोन बेखौ आराय मासावनो बरदान होनो आरोना माइआ माबायदि जानो फिथाइया माइसालि बायदियानो आरो माने फाख्रा जायो नामा ए गुफुरानो जायोना माइरङा आच्छा थिगानो दे बरिया